Ei जोंना आग्रिमा थाफैनो हागोन बेयाव रुम मोनसेयाव 3 लाख होग्रोनांगौ दा होलांगासिनो ना आरो मा होनो गारि बानायनो बे ग्लासा बायनायमोन नालाय बे ग्लासखौ सोलायहैनो नागिरदों श'रुमाव थांगोन दा लाबोनोसैलाय ओरै दङ नै जोंनि जायगाफोरा ओरैनो लोगोफोर सापागुरिनि ओरै थांग्रा लामाया दा कमप्लिट जाजोबबाय ना लामाया जि गाज्रि जानानै दङ दा नैबे अभार ब्रिज जागोन बेनिफ्राय दा नैबे ओरैजों थांहैयो दा लामाया मोजां नंथ'आ नैबे जानाय लोगो लोगो ना जा मोजां जागोन लामाया दासो फ्लाइअभार बानायगासिनो नैबे जाबाय आगस्टिन हस्पिटाल लामा सेरजों जाथारबाय आरोना नैबे जाबाय हिमालया हटेल नैबे माने भुटाननिफ्राय फैनानै नैबे ओंखाम जानायखौ नुनो मोनो आरो दा आरो बांसिन लकेल मानसिया जायाखै जायामोन बांसिन बाहेरा मानसि जायो आरो मेन सापागुरि गेजेरावसो बानायगासिनो दा नैबे जाहैबाय सेकनेन्ड हटेल बे सेकनेन्ड हटेलनि खाथियावनो आंनि माबा श'रुम आरोना आं थांगोन श'रुमा जाहैबाय महेन्द्र श'रुम बे महेन्द्र श'रुमावनो दा जों थांसिगोन आरो दा नैबे जाहैबाय सेकनेन्ड हटेल बे सेकनेन्ड हटेलनि खाथियावनो श'रुम महेन्द्र श'रुम आरो वाव बबे खनसेसो हाबनो मोनब्ला फैसा गैयाब्रा हाबनो सेकनेन्ड दा नैबाव हाबगोन जों बे श'रुमाव दा बे श'रुमनिफ्राय लादोंमोन गारिखौ मोनफैबाय आरोना नायाखै आरो नों दा मोनफैबाय लोगोफोर बिदिनो नायनानै था माबे बन्द दोनथ'लाय र' रायलायनो दा नैबे बायनायानोमोन बेखौ दा सोलायहोदों दंना गैयाथाय ग्लासाबा खनसेलाय आरो लोगोफोर गारि लाब्ला मा गाज्रि जायोब्ला मा जायोब्ला बे महेन्द्र कम्पानि जि दाम माने बडि फानो माबा बे बडि सोलायनो थाङोब्लानो बेसेबांबा 6,000 बे बडि जुदि बायोब्ला गाहायनानै 13,000 नैबे 13,000 नैबे बुस्थुआनो 13,000 दा नैबे ग्लासजों नैबे लबारजों खिनियावनो 7,000 21 थाखा ना 7,016 थाखा बेयावनो थांबाय आरोना गारि लाबा मा बानायनो दा गारि सालायोब्ला मा जायोब्ला नुबाय बडि गारि सालायनांगौनो जा दाम थायो आरोना गारिया माथो दा नैबे जाहैबाय गोदान माबा जागासिनो बेवहाय न' बिल्डिं बानायगासिनो एंग्रि वेयर्स माने एवाइस फ्लाइट माने सोरबा फ्लेट बायनो हागोन आरो सोरहाय दा बानायगासिनो बेवहाय मा जाखो दाउ फैया नैबे मोनसे बडि बानाय दंना बडि बेयावनो बेखौ सोलायनो थिनदोंमोन आरो सोलायासै दा फैसा गैथ'वा दा बेखौ माबाय आरो
दा न'आव थांफिनगासिनो जोङो बाजार